गिबियावनो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननिफ्राय खुलुमनाय बावग्रोनाय थाबाय। मोनसे सरकारि निर्देशना फैदों, इन्सट्राक्शन। बे जाहैबाय जायफोर गारिया टेक्स होआजासे 30 दिननि बारा सालायबाय, 30 दिन बारबानो बेफोर गारिखौ ब्लेकलिस्ट खालामनाय जागोन। 30 दिननि बारा जाबाथ' खोथायानो गैला, 1 बोसोर 2 बोसोर बेखौथ' खोथायानो गैला। दा 30 दिन बारबानो बे गारिखौ ब्लेकलिस्ट खालामनाय जागोन। आरो ब्लेकलिस्ट खालामजानाय गारिनि जेबो खामानि मावनो हाया। जै खेबसे ब्लेकलिस्ट खालामखांबाय बे गारिखौ फाननोबो हाला, माने ट्रेन्सफार जाया बियो। खुनु टेक्सबो होनो हाया बे, खुनु बे पलिउसन सार्टिफिकेटबो मोनला बियो। बे गारिया सालायनोनो हाया नियम मथे, बे प्राइभेट गारियानो जा बे कमार्शियल गारियानो जा। दा बै ब्लेकलिस्ट खालामनाय जायखौ आं होनदों 30 दिन बारबानो ब्लेकलिस्ट खालामगोन जे जाहाथे बे 30 दिनखौ दा बारहोथों, जाहाथे ब्लेकलिस्ट दा जाथों। बेनि थाखाय गारि बिगोमाया गावनो एसे फिल खालामनानै माने बोथोर थानायावनो, टाइम थानायावनो टेक्सखौ होबानो जोब्बाय, आरामसे गारिया होमबानो सोलिबाय थाबाय आरोखि। गतिके आङो खुब माने गुरैयै खावलायहरदों जे गारि बिगोमा बिथांमोनहा गावनि गारिखौ टेक्स होआजासे जाहाथे 30 दिन दा बारहोथों। गोजोन्थों। दा बेहाय अनलाइन जोंनाव रिपर्ट नुनाय बादि नैबे रांखान्थि बोसोराव माने 2025-26आव नैबे फिसा क'क्राझार जिल्लायावनो 10 कौटिनिख्रुइबो बारा माने बेबादि टेक्स होयि गारि दं। दा बेखौ गभर्नमेन्टआ अनलाइनावनो मोनखायो नालाय, सिस्टेमाव थुबानो मोनो। गतिके बेहाय बिदि नङा जे खालि क'क्राझारावल' दं, बिदि नङा, दस्रा जिल्लायावबो दङ। बे हिसाबै क'क्राझाराव जिल्ला हिसाबै जोंनि एरियाखौ नायोब्ला माने 10 कौटिया खम नङा। दस्रा डिस्ट्रिक्टआव बिनिख्रुइ खम दं, गुवाहाटियावथ' बहुद बांसिन दं। दा बेखौ नायोब्ला जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआ माने एरियाखौ नायोब्ला 10 कौटिया खम नङा। दा 10 कौटि थाखा माने बेफोरबायदि बायदि बायदि टेक्स होनो गोनां दं। बे गासिबो गारिखौ जुदि ब्लेकलिस्ट खालामनांगौबा माने बे गारि बिगोमामोनहा माने गोबां अलखदाव गोलैनो हागौ आरोखि। दा बेवहाय जोङो बेथ' गारिनि टेक्स होनायाथ' गारि बिगोमानि दायथ'आव गोलैखायो। गारि बायबाय नालाय, गारि सोलिबाय नालाय, टेक्सखौ होनांगौआथ' बेखौ मिथिखानांगौ बयबो, बे टेक्सखौ होखानांगौ। दा सोरबा बावनानै थायो, सोरबा माने बायदिसिना खामानिनि थाखाय माने बिजि जानानै एखमबा थाथ'यो। दा बेनि थाखाय जुदि सोरबा थादोंब्ला आं बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोनहा नैबे 30 दिनखौ दा बारहोथारथों। प्रब्लेम दङ, अनेक जेंना, अनेक माने प्रसेस दंबावो। माने बेखौ खालामनो हायो, खिन्थु बिराद जेंना, बिराद गोबाव बिदिनो उमुक खालामनांगौ थुमुक खालामनांगौ, बिनि खालामनांगौ, नैबेहाय माने अनलाइनाव फिस हैनांगोन, बे फिसखौ होनानै रिसिप्ट जानांगोन, बिनि उनावहाय सिस्टेमाव फैनांगोन, बेफोरबायदि अनेक प्रब्लेम दं। गतिके बेखौ जेंनायाव मोगा मोगि जास्लायस्लाय बे 30 दिनखौ बारहोआबानो जाबाय, माने ब्लेकलिस्ट जानायनि सिगां होबानो जाबाय। ब्लेकलिस्ट जानायनि सिगां टेक्सखौ अनलाइनाव होबानो जाबाय, अफिसाव होफैनाङा। आरो टेक्सखौ जुदि होनो रोङाब्ला जोंना नैबेहाय हेल्प डेस्क दंखायो, हाउ टु पे टेक्स अनलाइन, जोंना बेहाय दंखायो, फुरा वेबसाइट होनाय दंखायो। आरो रोङाब्ला जिखुनु एसिस्टेन्टनाव सोंबानो बेखौ खिन्थाखागोन। आरो स्पेसियेलि गेजेरावनो जोङो टेबोल बसायनानै दोनदों, बेहायबो जोंना स्टाफफोर जिरायखायो। आरो एखमबा स्टाफफ्रा माने गावबा गाव खामानिबो थायो नालाय, चेम्बाराव हाबनानै थायो। बेहाय स्पेसियेलि आं 7 नाम्बार रुम ओमफ्राय 2 नाम्बार रुम, बे मोननै रुमखौ आङो बेनि थाखाय थिक खालामनानै दोनदों। नोंथांमोना फैनानै बेयाव डाइरेक्ट सोंहैनो हागोन, आरो बिथांमोना गैयाब्ला सिदा आंनावबो सोंफैनो हागोन, द्वितीय चेम्बाराव। निफ्राय खुनु उसुबिदा गैया। गोजोन्थों।